गसाइगावआव सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहा बोखांनो हायो। गसाइगाव सोहोरनि सोनाब फारसे थानाय 3 किल'मिटारसो जानथायाव 37 नं राजा लामानि साखाथियाव थानाय थेलिफारायाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहा बोखांनो हायो। सोरबा बुथारनानै गारनानै गालांनायनि सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। जाथायखौ मिन्थिनाय लोगो लोगो गसाइगाव पुलिस बिफाननिफ्राय जाथायसालियाव नुजाफैयो आरो गोथै देहाखौ पस्टमार्टामनि आनजाद नायनो थाखाय क'क्राझारसिम दैथायहरो।